हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो वर्ल्ड इनभारमेन्ट डेनि थाखाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बयबो बिफां गायनायजों लोगोसे जोंनि स्कुलाबो मोनसे बिफां गायनाय हाबाफारि लादों। बेनिफ्राय स्कुलनि बाउन्डारिखौ गासैखौबो साफा खालामदों। बे मोननै हाबाफारि लादों। बेनिखायनो जोंनि स्कुलावबो मा बिफां गायदों आरो माबोरैहाय मावदों गायदों बेखौ नोंथांमोनहा नायलांदो। बेनो जाहैबाय जोंनि फरायसालि। नैबे फरायसालिनि एकदम गेजेर सेन्टार जायगायावबो जों मोनसे बिफां गायबाय दिनै। बिनि गेजेरजों माखासे सायख्लुमखौ मोननो लुबैनानै जों गायबाय। ओमफ्राय बाउन्डारिनि मोनफ्रोमबो फारफ्रोमथिंजायबो एकदम साफा खालामजोब्बाय। बिबार गायबाय। बांद्राय दंफां गिदिरबो गायजाला, बेनि थाखायनो दंफांखौ बुरजा गायाबालानो माखासेल' गायनानै बिबारसो गायनाय जादों बांसिन। एकदम स्कुलनि बाउन्डारि बेक साइडथिंबो गायनो लाबाय। बेक साइडआबो नै ओरैजाय बेक साइडखौबो एकदम मोजाङै दिवा खालामबाय। बेनिफ्राय गायबाय, गथ'फ्रा इन्टारेस्टजोंनो गायबाय। बेनिफ्राय समायनाबो नुबाय। समायना बिबार गायबाय। उनथिंजायबो गायजोबथारनोसै बिबारखौ।